गोजोन फुंबिलिनि एसबी बड' निउसनिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनैनि गाहाय गाहाय रादाबफोरखौ फरायनो आखायाव लादों आं सिबिरानि ब्रह्मआ। गाहाय गाहाय रादाबफोरा जाहैबाय रायजो सोरखारा फोरोंगिरिनि सायाव गोख्रों नोजोर, लामानि जाब्रबथायजों सासे बर'नि जिउ खहा, बिटिआरआव हानि पाट्टा राननानै होदों, गिख्रंथाव बांग्रिं मावनायजों सा 52 नि जिउ खहा, रायजोआव फिन गुलि गावनानै रां लुथिदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। रायजोआव सरासनस्रा सुबुंफोरा रैखाथि गैला नामा? फिन रायजोआव बेंकनि लांगोनानिफ्रायनो रां लुथिनानै लांनाय जाथाय। सानै सिनाय मोनै दुथांफोरा मटर साइकेलजों फैनानै बेंकनि मोखांनिफ्रायनो रांखौ लुथिनानै लांदों। पिस्तल दिन्थिनानै नोगोद 5,50,000 रांखौ लुथिनानै लांदों दुथांफोरा। बे लुथिनाय जाथाया लखिमपुरनि बाङालमारायाव जादों। रिपर्टनि बायदिब्ला बाङालमारायाव थानाय बिके फिल्म्स स्टेशन पेट्रल पाम्पनि मावथिया एसबीआई बाङालमारा ब्रान्चआव पेट्रल पाम्पनि 5,50,000 रांखौ जमा दोननो थाखाय फैदोंमोन। बेयावनो मटर साइकेलजों फैनाय सानै दुथाङा पिस्तल दिन्थिनानै रांखौ लुथिनानै लानानै थांदों। बे जाथायनि अनगायैबो गुवाहाटियाव गावथारनानैनो रांखौ लानानै थांदों। गुवाहाटी पान्जाबारियाव जादों बे गावथारनाय जाथाया। गावथारजानाय सुबुंनि मुङा रन्जित बरा। बिथाङा सासे फालांगिरिमोन। बिथाङा गाइखेरनि गेदेर फालांगि मावोमोन आरो सानफ्रोमबो फाननानै मोननाय रांखौ बेंकआव दोनफैयोमोन। मैयानि सानावबो बिथाङा गुवाहाटी पान्जाबारियाव थानाय आइसिआइसिआइ बेंकआव 2,50,000 रांखौ जमा दोननो फैदोंमोन। बेयावनो मटर साइकेलजों फैनाय सानै दुथांफोरा रन्जित बरानि खर'आवनो गुलिखौ गावनानै रांखौ लुथिनानै लांदों। जोखोम जानाय लोगो लोगो बिथांखौ जिएमसिएच देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन, नाथाय बिथांखौ रैखा खालामनो हानाय जायाखै। इन्ड'नेसियायाव गिख्रंथाव बांग्रिं मावनायजों दासिम सा 52 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो सा 700नि गोबां सुबुंफोरनाव जोखोम जादों। इन्ड'नेसियानि सोनाब जाभायाव थानाय सियानजुराव जादों बे गिख्रंथाव बांग्रिं मावनाय जाथाया। 5.6 मेगनिटिउडजों सोमावग्लुंनायाव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानायजों लोगोसे बिल्डिं जेरै फरायसालिफोर, हस्पिटालफोर आरो सोरखारि मावख'फोरा बायफ्लेनानै थेर बेथेर जादों, जायजों गोबां सुबुंफोरानो फबसिन जानो गोनां जादों आरो दा इमारजेन्सि रेस्किउ वार्कारफोरा बिल्डिं सिङाव फबसिन जानायफोरखौ रैखा खालामनायनि हाबाखौ मावगासिनो दङ। जाभायाव थानाय सियानजुर ओनसोलाव गोबां सुबुं अनजिमा थानायजों लोगोसे बांग्रिं मावनायजों हा गिसि गानायनि थाखायनो थैनायनि सुबुं अनजिमाया गोबां जादों। जोखोम जानाय सा 700 सुबुंफोरखौ जेराव मेरावनो फाहामथाय होनोबो गोनां जानायखौ मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बायदिबावबा 5.6 मेगनिटिउडजों गोख्रों सोमावग्लुंनायनि उनावबो 25 खेब सोमावग्लुंबावदों। लामानि जाब्रबथाय जानायजों फिन सासे बर' सुबुंनि जिउ खहा, मुङा अनसुम बसुमतारी। बरपेटा रडनि बाजिगाव लामायाव जाब्रबथाय जानायजों अनसुम बसुमतारीनि जिउ खहा जादों। अनसुम बसुमतारीया बरपेटानि दलगाव गामिनि थागिबिमोन आरो बिथाङा माहारियारि मानास हाग्रामायाव केजुवेल वार्कार हिसाबै खामानिखौ मावोमोन। 33 बोसोर बैसोनि अनसुम बसुमतारीया थैनाय समाव बिसिजों लोगोसे सानै फिसाफोरखौ बे बुहुमाव एंगारलांबाय। खौरांनि बायदिब्ला अनसुम बसुमतारीया मोनाबिलि 6 रिंगासो समावनो बरपेटा रडनि बाजिगाव लामायाव जाब्रबथाय जादोंमोन। बेनि उनाव गोब्राब थासारियाव बिथांखौ बरपेटानि फाखारुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसनदोंमोन, नाथाय बिथांखौ रैखा खालामनो हानाय जायाखै। फिफा वर्ल्ड काप 2022 आव मैया मोनथाम गेलेनाय जादोंमोन। काटारनि गुबुन गुबुन स्टेडियामाव आरो गुबुन गुबुन समाव गेलेनायफोरा जादोंमोन। बेनि मादाव इउएसए आरो वेल्सनि गेजेराव फुटबल गेलेनाया काटारनि आल रायान स्टेडियामाव जादोंमोन, जेराव इउएसए आरो वेल्सआबो गरसे गलखौ सोनो हादों। बेनि अनगायैबो सेनेगाल आरो नेदारलेन्डनि गेजेराव गेलेनाया आल थुमामा स्टेडियामाव जादोंमोन, जेराव सेनेगाला 0 आरो नेदारलेन्डआ गरनै गल सोनो हादों। आरो इंलेन्ड आरो इराननि गेजेराव गेलेनाया कालिफा इन्टारनेशनेल स्टेडियामाव जादोंमोन, जेराव इंलेन्डआ 6 गल आरो इरानआ 2 गल सोनो हादों। मोन 25 एयार स्ट्राइक खालामनायजों सा 40 सुबुंनि जिउ खहा, जाय एयार स्ट्राइकजों मिलिटारि इउनिट, गोबां हाथियार आरो दावहायाव बाहायग्रा फाइटारफोरखौ थेर बेथेर खालामनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला थैनाय सा 40नि मादाव माखासे सरासनस्रा सुबुंफोर, माखासे खौरांगिरिफोर आरो माखासे जवानफोर दंमोन। मोन 25 एयार स्ट्राइकजों गाग्लोबनाय बे जाथाया सिरिया आरो सा इराकआव जादों आरो तुर्की हादोरानो बिसोर मोननै हादरनि सायाव गाग्लोबदों। तुर्कीनि सोरखारा फोरमायथिनाय बायदिब्ला मोन 25 एयार स्ट्राइक खालामनायजों मोन 89 टार्गेटखौ थेर बेथेर खालामनो हादों। मख'नो गोनांदि थांनाय 13 नबेम्बराव तुर्कीनि इस्तानबुलाव बम बेरनाय जाथाय जादोंमोन, जेराव सा 6नि जिउ खहा जादोंमोन आरो सा 80आ जोखोम जादोंमोन। बे जाथायाव सीसीटीवी फुटेजनि मददजों बम दोनफैग्रा आइजोखौ हमनो मोन्दोंमोन आरो कुर्दिश डेम'क्रेटिक पार्टिनिफ्राय ट्रेनिं मोननानै आरो बिथोन मोननानैनो बे बम बेरहोनाय जाथायखौ मावदों होननानै आइजोआ सिमान लादोंमोन। बेनिनो खिथेर होखारनो थाखाय तुर्कीया कुर्दिश डेम'क्रेटिक पार्टिनि लिडार थानाय आरो हाथियार दोननाय बायदि बायदि गासै मोन 89 इउनिटखौ थेर बेथेर खालामदों होननानै तुर्की सोरखारा फोरमायथिदों।
बिटिआर ओनसोलाव गोलाव समनिफ्रायनो थाबोनाय हानि पाट्टा गैजायै सुबुंफोरनो बिटिसि सोरखारनि दैदेननायाव हानि पाट्टा राननानै होनाय जादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव हानि पाट्टा राननानै होनाय जादों, जेराव बाहागो लादों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांजों लोगोसे एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारी, एम राकेश ब्रह्म, एम रन्जित बसुमतारी, एम ज्ञानसाम दास, दावबायसा बर' आरो बिटिसिनि माखासे दैदेनगिरि बिथांमोन। बाक्सा जिल्लायाव खुंनाय बे हाबाफारिनि गेजेरजों गासै 1000निबो गोबां सुबुंफोरनो हानि पाट्टा राननाय जागोन। बेनि मादाव मैया जागायजेननायाव 4-5 होनाय जादों आरो आद्रा थानाय सुबुंफोरनो सार्कोल अफिसनिफ्राय हानि पाट्टाखौ होनाय जागोन होननानै फोरमायथिदों एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारीया। बिथाङा फोरमायथिबावदों दि बिटिसि गोरोबथा जानायसिम अदेबानि 2003 मायथाइसिम जायफोरा बिटिसिआव दंमोन बिथांमोननो हानि मोनथाय होनो थाखाय बिटिसि गोरोबथायावनो रोखायै लिरनाय दंखायोमोन, नाथाय बेयो मावफुंजायो ना जाया बेखौ लानानै नन ट्राइबेल सुबुंफोरनि गोसोआव साननाय दंमोन आरो थांनाय 19 बोसोरावबो हानि पाट्टाखौ होनाय जायाखैमोन, नाथाय दा इउपिपिएल सोरखार फैनायनि उनावनो हानि पाट्टा होनाय जादों होननानै फोरमायथियो गबिन्द चन्द्र बसुमतारीया। लोगोसे बुंथिबावदों दि नन ट्राइबेलफोरनो आयेन बायदियै हानि पाट्टा होनायाव एसे जेंना दंमोनब्लाबो माखासे सोलाय सोल' खालामनानै हानि मोनथाय होनायनि राहा खालामनानै होनाय जादों आरो गिबियाव जायफोरनि बिमा बिफाफोरनि मुङाव मियादि हा दंखायोमोन बिथांमोननि फिसाफोरनि मुङाव जाहाथे हाखौ खालामनो हायो बेनि आयेन बानायनाय जादों आरो माखासे राहाफोरखौ खालामनाय जायाखै आरो बेफोर जायोब्लानो नन ट्राइबेलफोरा हानि मोनथायखौ मोननो हागोन होननानै बुंथियो बिथाङा। बे हाबाफारिनिफ्राय प्रमद बर' बिथाङाबो बुंथियो दि गोलाव समनि हानि जेंनाखौ सुस्रांनानै होनाय जाबाय। हानि जेंना जेरै ट्रेन्सफार खालामनाय, नामजारि खालामनाय आरो क्लासिफिकेसन खालामनाय बेफोर जेंनाखौ सुस्रांनानै होनाय जाबाय। दा बाक्सा जिल्लानि बरमा सार्कोल अफिसाव काउन्टार बहायनाय जागोन आरो 10 साननि गेजेरावनो हानि जेंना थानाय सुबुंफोरा फैनानै जेंनाखौ सुस्रांफैनो हागोन होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा। आसामनि सोलोंथाइ बिफाननि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा 3 एप बेखेवनानै होदों। बे 3 एपनि सायाव डक्टर रनज पेगु बिथाङा फोरमायथिदों दि गिबि एपआनो जाहैबाय आसामनि एसएसए आरो स्टेटफुल कन्ट्राक्चुएल फोरोंगिरिफोरनि एनुवेल एप्राइसेल खालामनो थाखाय बे एपखौ बेखेवनाय जादों। बिथाङा फोरमायथिदों दि आसामाव फ्राय 26,000 कन्ट्राक्चुएल फोरोंगिरिफोर आरो 9,000निबो बारा स्टेटफुल कन्ट्राक्चुएल फोरोंगिरिफोर दङ। जेरै रेगुलार गभर्नमेन्ट सार्भेन्टफोरनिया एप्राइजेल जायो, थिग बेबायदिनो कन्ट्राक्चुएल फोरोंगिरिफोरनाबो गावसोरनो सेल्फ एसेसमेन्ट खालामनानै अनलाइन पर्टेलाव एप्राइजेल होनो नांगोन। बेनि सायाव ब्लक लेभेल, जिल्ला लेभेल आरो स्टेट लेभेला बिथांमोननि पारफरमेन्सखौ नायबिजिरगोन। नैथि एपनि गेजेरजों फरायसालिफोरखौ मनिटरिं खालामनाय आरो गोनांथिखौ सुफुंनो थाखायनो डाटा आपल'ड खालामनाय जागोन। फोरमायथिनाय बायदिब्ला आसामाव फ्राय 46,000 फरायसालिफोर दङ। बेफोर फरायसालिफोरनि गोनांथिखौ सुफुंनो थाखायनो बे एपखौ बेखेवनाय जादों होननानै फोरमायथिदों। थामथि एपआ जाहैबाय फरायसालिफोरखौ इन्सपेक्सन खालामनायाव जि फाइन्डिं मोनगोन बेफोर गासैखौबो बे एपआव आपल'ड खालामनाय जागोन। डक्टर रनज पेगु बिथाङा फोरमायथिबावदों दि मन्थ्रिनिफ्राय लानानै सिआरसिसिसिम जेसेबां बिबानगिरिफोर दङ जायफोरा फरायसालिफोरखौ इन्सपेक्सन खालामहैगोन बिथांमोनहा फरायसालियाव मा जेंना मोनगोन, जेरै फरायसाफ्रा बेसेबां जौखोन्दो दङ, गाहाय फोरोंगिरिया सम मथे फरायसालियाव फैयो ना फैया, बेफोर गासैबो जेंनाफोरनि सायाव डाटाखौ आपल'ड खालामगोन। लोगोसे माबाफोर मोजां मावदोंब्ला बेफोरनि डाटाखौबो एपआव आपल'ड खालामनाय जागोन। बेनि उनाव नायबिजिरनाय जागोन आरो राहा लानाय जागोन होननानै फोरमायथिदों डक्टर रनज पेगु बिथाङा। एयारटेल 5G सार्भिसखौ गुवाहाटीनि माखासे जायगायाव बाहायनो हानाय जाबाय। भारती एयारटेला नर्थ इस्टनि मादावनो गुवाहाटीयाव गिबि खेबनि थाखाय 5G सार्भिसखौ लन्च खालामबाय। दा गुवाहाटीनि माखासे जायगाफोराव एयारटेल 5G सार्भिसखौ बाहायनो हानाय जाबाय। गुवाहाटीनि माखासे जायगा जेरै GS रड, JMCH, गणेशगुरि आरो माखासे ओनसोलफोर। दासिम गासै 12 सिटिफोराव एयारटेल 5G सार्भिसखौ बाहायनो हानाय जाबाय। सिगां दिल्ली, मुम्बाइ, चेन्नाइ, बेंगालुरु बेफोर सिटिफोरावबो एयारटेल 5G सार्भिसखौ बाहायनो हानाय जादोंमोन। दा गुवाहाटीनि माखासे ओनसोलफोरावबो एयारटेल 5G सार्भिसखौ बाहायनो हानाय जाबाय आरो जायफोरनाव 5G सार्भिस बाहायनो हानाय स्मार्टफन दं बिथांमोनहा 4G प्रिपेड प्लानजोंनो 5G सार्भिसखौ बाहायनो हागोन। भारती एयारटेल आसाम आरो नर्थ इस्ट रिजननि हेड रजनीश वर्मा बिथाङा गुवाहाटीयाव 5G सार्भिसखौ लन्च खालामनाय जाबाय होननानै फोसावदों आरो एयारटेल 5G प्लास सार्भिसनि गेजेरजों 4G सार्भिसनिख्रुइ 20निफ्राय 30 गुन बांसिन गोख्रैथिजों बाहायनो हागोन, जायनि गेजेरजों हाई डेफिनेशन भिडिअ, गेमिं, चैटिं, फट' आरो भिडिअ बायदिफोरखौ जोबोद गोख्रैथिनि गेजेरजों आपल'ड खालामनो हागोन होननानै फोरमायथिदों। गोजोनथाव खौरां। बङाइगाव मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय आरो इन्डियान अइल पेट्रल पाम्पनि उल्था दिगाव थानाय मानास हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय फिन गोदान अफार लानानै फैदों।
जाय बिथांमोनहा गाव गावनि सिमांनि मटर साइकेलखौ दासिमबो बायाखै नोंथांमोनहा मानासन्दा श'रुमाव थांनानै मटर साइकेलखौ बायहैनो हागोन आरो मानासन्दा श'रुमनिफ्राय मटर साइकेल बायोब्ला नोंथाङा माखासे अफारबो मोननो हागोन अफारफोरा जाहैबाय सेथियाव दङ जायखिजाया मडेलनि मटर साइकेल बायोब्ला नोंथाङा गंसे मटर साइकेलाव 2500 खम राङावनो मोननो हागोन नैथियाव दङ गंसे मटर साइकेल बायोब्ला बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन थामथियाव दङ ल' डाउन पेमेन्टआवनो अदेबानि खम रां होग्रोनानैनो फाइनान्सआव मटर साइकेलखौ लानो हागोन लोगोसे गासैबो जायगानियानो लांफैनो हागोन ब्रैथियाव दङ जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेलखौ नोंथाङा सोलायनानै गोदान मटर साइकेल मोननो हागोन बेफोरनि अनगायैबो नोंथांनाव जुदि एकाउन्ट गैयाब्ला एकाउन्ट खुलिनानै होनायनिबो खाबु दं मानासन्दा श'रुमाव अब्ला नोंथाङा मानोथो गावनि सिमांनि मटर साइकेल बायनायखौ मोगथां महर होआलासे थाबावनो माबाफोर मिथिबावनो गोनां दंबावोबा थाबैनो 70601255 नङाब्ला 9101272776 बे नाम्बाराव कल हरनानै खौरां लाहरनो हागोन आरो गावनि साननायखौ जाफुंहोनो हागोन अफारा 16 नभेम्बरनिफ्राय जागायजेनगोन आरो 24 नभेम्बरसिमल' थागोन खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों